बर' हारिनि गेलेगिरिफोरा गुबुन गुबुन बादायलायनायफोराव गोख्रै दावगालांनो हागासिनो। बे नोजोरजों नैथि नर्थ इस्ट अलिम्पिक गेम्स 2022 नि उसु बादायलायनायाव मेडेल देरहानो हादों गसाइगावनि पत्रिका नार्जारिया। क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बामोनखुरा गामिनि बंकिम चन्द्र नार्जारिनि फिसाजो पत्रिका नार्जारिया मेघालय रायजोनि शिलंआव जानाय नैथि नर्थ इस्ट अलिम्पिक गेम्सनि उसुआव रुपानि मेडेलखौ देरहाबोनो हाबोनानै नखरजों लोगोसे ओनसोलखौ गोग्गाथाव खालामदों। पत्रिका नार्जारिया गावनि नाजाथाबनायनि गेजेरजों उसुआव 60 केजिनि गेलेनाय रुपानि मेडेलखौ देरहानो हायो। दिनै पत्रिका नार्जारिनि देरहानायखौ लानानै गामिजों लोगोसे ओनसोलनि गासै सुबुंफोरा आर'नाइ आरो बिबार माला गानहोनानै बरायदों। आं गसाइगाव उसु ट्रेनिं सेन्टाराव प्रेक्टिस खालामो। प्रेक्टिस खालामनानै डिस्ट्रिक्ट गेलेग्रोदों। बिदिनो डिस्ट्रिक्ट गेलेनायनि उनावहाय स्टेट सेलेक्सन होदों। स्टेट सेलेक्सन मोननानै नर्थ इस्ट सेकेन्ड नर्थ इस्ट अलिम्पिक गेमावहाय सेलेक्सन मोनदों आरो बेयाव गेलेनानै 60 केजि वेटआव पार्टिसिपेट खालामनानै सेकेन्ड पजिसनखौ मोननो हादों आरो आं। बेसिम सहैनो मोनदों मा होनो डाइटिं खालामनांदों आरो सानफ्रामबो दैलि प्रेक्टिस। दिनै नोंनि देरहासारनायखौ लानानै गामियाव बरायदों, माबायदि मोनदों? आं जोबोद मोजां मोनदों गामिनि रायजो राजा बरायनायखौ। नेक्स्टआव मा गेलेनायनि थांखि दङ? खेल' इन्डिया दङ। बेखौ 22 to 25 मणिपुर इम्फलावहाय सेलेक्सन ट्रायलैनो थांनो। बेनि थाखाय प्रेक्टिसा माबायदि? बेनि थाखाय प्रेक्टिस माने आं बे मेघालयानिफ्राय सफैनाया मैयासो सफैदों। प्रेक्टिसखौ खालामथ'नाय जायाखै आरोना। माबायदि फाइनालाव सोरजों जायामोन? फाइनालाव मणिपुरजों जादोंमोन। फाइनालाव आं देरहानो हायाखिसै आरो। माबायदि गोरा मोनामोन नोंसोर गेलेनाय? मणिपुर मा होनो आंजों सेमानोमोन, एसे आगा फासा पइन्टआव आं जेननो हाबाय आरो। बेखौ दिनै पत्रिका नार्जारिखौ फार्स्टे जोङो क'क्राझार डिस्ट्रिक्ट उसु एस'सिएसननिफ्राय आसाम उसु एस'सिएसनाव स्टेट सेलेक्सनाव लानानै थांनाय जादों। बाहाय बियो गल्ड मेडेल देरहासार जानानै फैदों आरो बिनि फार्स्ट टाइम बियो जोंनि आसाम एस'सिएसनाव बियो गल्ड मोनदों। बिनिफ्राय नै दायो बेखौ बाहाय नर्थ इस्ट अलिम्पिक गेमाव थिसनहरनाय जादों। बाहाय बियो बुहुत नाजासोमनायनि गेजेरजों सिलभार मेडेल मोननानै देरहासार जाबोनो हाबाय। जों जेरै बोसोन हरदोंमोन दिनै बे प्लेयारखौ गल्ड मोनाबाबो सिलभार नङाबा ब्रन्ज जेने थेने लाबोनानै जोंनि आसाम बिटिआरनि गोजोननाय आरो गोग्गानायखौ लाबोथारनांगोन होननानै दिनै आं बेखौ एसेबाबो बोसोन हरनाय जादोंमोन आरो जेरै बोसोनखौ हरदों ओरै लानानै फैबाय आरो बुहुत गोजोननायखौ मोनबाय। बेखौ लानानै प्लेनिंआ दङ। दायो बियो माबायाव खेल' इन्डिया जोंहा मणिपुर इम्फलाव जानो गोनां नैबे 22 थारिखनिफ्रायनो जानो गोनां। सानथामसोनि उनावनो जागोन बे गेमा। बेयाव बियो सेलेक्ट जानानै दङ। बियो मणिपुर इम्फलाव गेलेहैनो गोनां। दा दुखुनांथाव बेनो बे गथ'आ बेसेबां सौहैनायाव एसे दिनै टेकनिकेलि प्रब्लेम जानानै दङ। बाहाय जुदि सोरखारा जोंहा चिफ सारा जुदि साननैसोनि गेजेराव बेखौ हेल्प हरोबानो बियो बेहाय सौहैगोन आरो आं आसा खालामनानै दङ आसाम उसु एस'सिएसननि जानानै बियो दिनै गेलेहैयोबा सेलेक्टखौ मोनफुंबोगोन होननानै। जेरैखि दा सिलभार मेडेल मोनबोदों बे सिस्टेमै जुदि सिलभारानो फैबावोबाबो गल्ड मोनाबाबो बियो नेसनेल खेल' इन्डियायाव गेलेहैनो हागोन। जम्मु काश्मीराव जागोन बियो डिसेम्बर मासावहाय बेयाव गेलेहैफिननो हागोन। आरो थांनाय माबायावबो जम्मु काश्मीरनि श्रीनगर SK इन्ड'र स्टेडियामाव जानाय नेसनेल गेमाव नेसनेल चेम्पियनशिपआवबो बे प्लेयारखौ आङो लानानै थांनाय जादों आसामनि टीम कच हिसाबै नेसनेल गेम्सआवहाय। बेयाव बियो एसे देहायाव लोमजानायजों नेसनेलखौ क्वालिफाइ खालामबोनो हायाखै। अब्लाबो बियो दिनै नर्थ इस्ट अलिम्पिकआव नाजासोबनायनि गेजेरजों सिलभार मेडेलखौ लाबोबाय आरो बुहुत गोजोनथाव दिनै जोंनि आसाम बिटिआरनि गोजोननाय लाबोबाय। जौगालांबावगोन। दा आं जिखिनि दिनै बामोनखुरा गामिनि माखासे आइ आफा आरो नैबे चेयारमेन सारमोननि हांख्रायनायाव दिनै बे मेलाव नुजाफैनायाव आं नुफैबाय। दिनै न'खराव माने सोलिनो आन्था दङबाबो थोजासे दिनै बेखौ नेसनेल इन्टारनेसनेल लेभेल गेलेहैनायाव एसे माने प्रब्लेम। दा नेसनेलखौ गेलेनो मोननो थाखाय नैबे खेल' इन्डियाखौ दा ट्रायल जागोन जोंहा मणिपुराव बाव थांनो थाखाय माने सुबिदा हरोबानो बे साननैसोनि गेजेराव सौहैगोन। 21 थारिखआव गाखोनांगौ
दा बिनि थाखाय आं दुखु जानानै दं आरो बे प्लेयारखौ दिनै दैथायहरनो हागोन ना हाया माखासे रांनि प्रब्लेमाव जुदि साननैसोनि गेजेरजों जोंहा चिफ सारा सापर्ट हरोबा निस्सय जोङो आसाम उसु एस'सियेसननिफ्राय बेखौ बे ट्रायेल नेसनेल ट्रायेल बियो खेल' इन्डिया बाव दैथायहरनो हागोन आरो आंहा आसा दङ बे सहैयोबानो सेलेक्टखौ जाबोनो हागोन होननानै थेंक इउ इनबिएन्स रादाब आरो बड'लेण्ड रादाब नंगौ बे नैथि बान्था मोननो हादों थांनाय 9 थारिखनिफ्राय 17 थारिखसिम बाव जाबाय थानाय शिलं मेघालयआव जाबाय थानाय माने बेहाय माने जोंनि बे क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सासे गेलेगिरि बिथां प्रतिका नार्जारि बिथाङा माने सिलभार मेडेल लानानै फैदों दा बेवहाय जोबोद गोजोननाय थाबाय जोंनि डिस्ट्रिक्ट एस'सियेसननिफ्राय आरो जों साफ्रोमबो टेकनिकेल कच जोङो साफ्रोमबो माने बिथांनि देरहासारनायाव जोबोद गोजोननाय जासिहरनाय जाबाय दा दिनैहाय नैबे बामोनखुरा गसाइगाव बामोनखुरा गामिनि गावनिनो जोनोम गामियाव माने बिथांखौ नैबे बरायनाय हाबाफारियाव जोंबो बाहागो लाफैदों लेंहरजानाय हिसाबै दा बेवहाय माने गामिफ्रा ओरैबायदि गोजोननाय फोरमायदों माने लाथ्र'खौ हाया जाहाथे बिथाङा माने गोजौ लेभेलाव आरोबाव थांबावनो हायो नेसनेल बा इन्टारनेसनेल लेभेलाव आरो बेजों लोगोसे जोंहा नैबे फैबाय थानाय खेल' इन्डिया वमेन लिगआवबो बिथाङा बाहागो लाहैगोन बियो 22 थारिखनिफ्राय 26 थारिखसिम माने इम्फल मणिपुराव जागोन बिनि उनाव जेब्ला सेलेक्सन जाखाङो बिनि उनाव माने नेसनेला डिसेम्बर मासाव जागोन आरो दा बेखौबो आसा खालामो माने बिथाङा पाक्का सेलेक्सन जागोन बियो 100% जों रोखा नुनो मोनो जों माने गोबां लाइमोनफोरखौ माने उसुनि माबायैहाय गोबाङै मिथिया माने गोबाङानो बे माबाखौ गेलेनायखौ गेलेनो साना खनसे नोंथांमोना सासे कचार हिसाबै मा खावलायो उसुआ अरिजिनेलि माने गोदानानो होनजायो माने बांसिन मानसियानो बेखौ मिन्थिया माने बावाखै माने मिन्थिनाया मा उसु होननानै बुङो खिन्थु उसुआ मोनसे अलिम्पिक रेकगनाइज गेम आरो जायखौ माने कम्फु होनना मिन्थियो दा बे कम्फु मोनफ्रोमबो मार्शेल आर्ट्सफोरानो बेवहाय माने हाबजोबनानै दं उसु बेयो जाहैबाय चाइनिस लेंगुवेज उ माने वार्ड आरो सु माने आर्ट माने वार्ड एन्ड आर्ट जुद्ध कला हारिमुवारि दावहा जाहैबाय आरो दा बेवहाय जोंनि लाइमोनफ्रा गोनो गोथो जायो मा उसु होनबाय थायो खिन्थुले दिनै अलिम्पिक रेकगनाइज गेम हिसाबै जोंनि उसुआ भारत हादराव माने गोबां नामजादा जाबाय आरो जोंहा एसियान गेम्ससिम दङ आरो अलिम्पिकआवबो 2024आव हाबगोन दा बेखौ गोजौ लेभेलाव माने सावरायगासिनोबो दङ दा आसा खालामो आरो बियो मोनसे दिनै माने भारताव गोबां गोसारनाय मार्शेल आर्ट्सआव बेनो दा टप जानानै दङ उसुआनो हाइसिन जायो जोंहा एसियान गेम्सआवबो थांनायाव गोबां मेडेल मोनबोदों आरो दिनैहाय जोंनिफ्रायनो सानै द्र'णाचार्य एवार्ड मोननो थांगासिनो दं सासेया जाखांखाबाय मोनखांबाय ओमफ्राय बिनिफ्राय जोंहा अर्जुना एवार्ड 7 जानानै दङ हादरारि गोजौ थाखोआव दा दिनैहाय फार्स्ट खेल' इन्डिया गेमावबो नै जोंहा मणिपुराव जागोन बेनो फार्स्ट जाहाथे नैबे जोंनि गेलेगिरिफ्रा नैबेहायबो माने बे कम्पिटिसनाव माने मेडेल लाबोनो हागोनखौ जोंहा रोखा आरो बेजों लोगोसे गुबुन गुबुन माने खेलाफोर बायदि जोंहा माने आसामाव जोबोद माने मेडेल मोनबोगासिनो जोंहा थांनाय नेशनेल गेम्सआवबो जोंनिनो बर' सानै गेलेगिरि बिथां सानबा ब्रह्म आरो रंगिला दैमारि बिथांमोना सिलभार मेडेल लानानै जोबोद जोंनि हारिखौ माने गोजौ थाखोआव लाबोखांबाय बा दस्रा गुबुन माने गेमफोराव माने मेडेल मोननायखौ जों अनेक खम खोनादों आरो खिन्थु उसुआव जोंना सानै मोननाया बियो रोखा उसु गेलेनायखौ लानानै आं बेखौनो खावलायनो सानोदि उसुआ मोनसे
जोबोद माने मार्शेल आर्ट्सआव जोबोद गोनांथि होनो गोनां मानो होनबा उसुनि प्रेक्टिस लेभेला गोबां डिफारेन्स बेवहाय माने जोङो गुबुन गुबुन रोखोमनि एक्सारसाइज जों बेहाय मोननो थांजोबो जेरेखम स्ट्रेंथ एक्सारसाइज फ्लेक्सिबिलिटि एक्सारसाइज लोगोसे गासिबो जाखिनि देहानि थाखाय जा ब्याम दं बेवहाय जोङो माने मोननो हायो दा बेवहाय आङो बेखौनो खावलायनो लुबैदि दानि जाखांफुबाय थानाय लाइमोनफोरा जाहाथे नैबे उसु मार्शेल आर्ट्सखौ गेलेनानै जाहाथे फिजिकेल मेन्टेलिटि आरो गोख्रों जानो हायो लोगोसे बेजों लोगोसे माने फरायनायावबो दावगानो हायो